I got I was instructed by SP. Carl was and I got not SP. I got for our channel program of digital, but there is like execution even from as we had around 3 sections. Constables, SPOs, receivers, the other officers side like got OCOMP, other ASIs from OMP to escort you guys here. I was here from around 11. So I also came by around 2:30. Okay. Was there any rule? তিনি নরক তামান বাগৈ তুইদু থানাও ফাইমানি हामबाय दिनै जों तैदो फाइमानि उद्देश्यखा दिनै कायसा जनजाति मोर्चा 41 मंडल থেকে कायसा दिनै जुटान सभा সেই जुटान सभाव जोंनि बर' फाइनाय रावना जे प्रमोद थानि बर' आखल बागै जों कायसा कायसा कमप्लेन खालामनानै kaisa singmu tabuk je koksil janai ro কত সম্পূর্ণ মিথ্যা চিনি তো হব এক সপ্তাহनि আগেनो जों हब खायसे डिसिसन लाजा जों अर जागाव जों जोंनि जनजाति मोर्चा থেকে खायसे प्रग्राम संसानाय 7 तारिख जुन होने जों खायसे हब खायजाक फैयाबा जोंनि बीजेपी सरकार 8 বছর पूर्तिनो तैगि कैसा 3 तारिख থেকে 14 तारिख जरा जोंनि प्रग्राम माने बागै जों आबनो सम्मेलन खायावै कैसा जुगान सभा खायनायनि सिद्धांत नाजाखा सिद्धांत नामानि परेव जों फाइलायखा जतनो फाइलायखा फालिमानि परे अंके बरनो नुखा और जोंनि माने जों तर तैदो कम्युनिटी हल और गान्दार और ब्रिज गान्दार और बड़ी फंगिया के बरनो बड़ी दौसा पाताकना गुबे हनै हलाय तंगनि रिकसन तिरे नुखादा ए जों तो केबोनि बिरुद्धे जों थांगनि मुसुक गया जों ते एकेबारे जों तो सुशृंखल दल हिसाबै जों केबोनि यासै सुरानि मुसुक एंखे बरनो जों साननि मुसुक बो जे बरक त माने बागै थाके खानि नांखा अब तो बरनि बेपार एंखे जों तो बरनो बर और तिनी बीजेपी रनि और प्रोग्राम नाय हमके बर और जागा थांगि त माने बर तो साइया हाय देबा तबे इदबोथाय बाय तकलायो अबहाय आनि मते आं नुगिया फैयाबा सिनि एमपी रेवती बाबू फाइफरो रेवती त्रिपुरा फाइफरो आफ्रो बुरि रहो के गोबे नै मै एमपी किसु पुलिस बाय 10 दिन के आसो दल दिन नुबो आसो आइफाना आनि कर्मी रग जेटा तमै रबरनो ब्रिज निग्लां मता आगो दिता को दिखनि मिथि आबो haike je हा khorok busungkha आनि अमो आनि दिनै बुसिनि सारा त्रिपुराबो अबहाय चलैउ दंगो बायदि रेलि ताबो जोंनि आरो बहायनो अमरपुर करबक एवं एमपी এই 3টা বিধানসভা কেন্দ্রनो तै कैसा बायदि रेलि हनै जरा नाजा ओके ओ बायदि रेलि वो जरा हमनाय रो पाइखांके बरगो जेहेतु चिन एमपी मंडलनि बरक सिबा और जगाव चिनि रेवती त्रिपुरा एमपी बो फाइनाय हिंके तिनि मंत्री निने हम फाइनाय हिंके रामपद जमातिया एवं पाताल खायनि हिंके बरक बर मान जाखिनाय फाइमानि आ जराव बरक चिनि रेलि खाय फाइनाय रनो बसकांगो फ्लैग बीजेपी नि फ्लैग खाजा खिन्दुक माबाय बरक थामसि गाजागे बरनो परो आक्रमण खायखा अबता kakani sinimu आनि सिमा आनि बुनु शिवनाथ जमातिया आं 41 मंडल कमिटी 41 एमपी मंडल कमिटी भारतीय जनता पार्टी नि कैसा प्रेसिडेंट